लाइथांनाय 18 तारिखआव एंटी ड्रग्स कमिटीनि बिसिंथि आगरतलानि सिमी खय थांलाय सुख्लायमोनो लामानो हेजमाराव ड्रग्स फाननाय सागवारदेरनो रमरना सानै लामा कासलाइफ्रु मोहनपुरनि एसडीएम तै सिदायथानि उसी कक्स रुमा तंगो एंटी ड्रग्स टीम बाय कक्स लायनै आबोनि बागै मिया थाङै मालायखा एंटी ड्रग्स टीम राव थानाय दिगत 18 तारिखआव जे हेजमाराखौ आं खवाय थांनि रुट जों सिमना थाम रुट जोंरा ब्लक खायजा ब्लक खायमोन परे चिनि एसडीएम सार ए एडिशनल एसपी थाङै जोंना बर पग्रिमा दङ नरक जों मालाय फायदि नरक जों मेमोरेंडम बेबायदि जों बाहायकै अ ड्रग्स न जों बाहायकै कम रिनाय जे ड्रग्स डीलर न जों बाहायकै रमने प्रो प्लानिंग बेबार नरक जों सामन बागै जों दिनै का 26 तारिख 8 मास 2022 दिनै साला जों जरा कहना हिमांखा चिनि एसडीएम सार जोंनो कक कहना साथा ताइचिनि मानजाफाके चिनि एसडीपीओ सार ताइचिनि सिदाय थानानै उसी बरबो जों दिनै डिस्कास खायमेन करे बरब चिनि जत डिमांड तो माने बरब जतन एक्सेप्ट खायना था बरब गोशिका रिसे कोय दिन निबल देना बरब जे चिनि जे डिमांड न बरब एक्शन खायने बरब गोशिका इकाय बरब अपनो साकासुनो बरब ताबुंनि ससियल मीडिया दिन इलेक्ट्रिकनि जरा बरक जोंना कायसा सिस्टेम अमेरिका और सिस्टेम आंनो कुलुगै साले और सिस्टेम नि बिसिङाव जों काम खालायनाय होनो बरक सादा इनफरमेशन अर्जेंटली माखा अर्जेंटली जों बरना पाठनाय कायसा ग्रुप चिनि कमिटि खालायना अच्छा बेला बेला खानो एंटी ड्रग्स टीम न हामबाय